बिसोरनि पलिटिकेल आइडिय'लजिया बा मा जाथिखौ दैयाव थाङोना अराव थाङो बेजों खोथा गैयाबालानो गावसिनि पार्सनेल माबाखौसो जोङो नुदों आरोखि लाबा लाब फरायनायखौसो दा जाथिनि जुनै फिसा जुदि सेन्टिमेन्ट दंमोनब्ला दिनै लेन्ड एन्ड रेभिनिउ जोंनि जुनै बिराद गोनांथार बेखौबो हरबाय खुलुमबाय आङो सान्तिपुर हाइ स्कुलाव मावोमोन बिसि टिचार ओमफ्राय रिटायार्ड जाबाय आं गोबावसै माबायावनो 2017आवनो रिटायार्ड जादों दा दानि गोदान जि सरकार परिबर्तन नांगौ होननानै फैनाय सरकारा दिनै मा खालायबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव जेरैबायदि सोमावसारदोंमोन ना बे सोमावसारनायनि माबाया स्टाइला प्रमद बर'नि दिनाव चेन्ज जाफैदों दा प्रमद बर'आ एकदम मोनसे मा खालामदों जे जोंनि बर' सेंग्राफोरखौ मोनसे इमसनेल ब्लेकमेलिं बादि मा खालायदों जे थैजों सहि लालायनानै मानानै न' रेस्ट न' बड'लेण्ड सेपारेट स्टेट नङाबा जों गोजोना बिदि होनलायनानै बिराद स्ल'गान होलायबाय मालायबाय आङो बड'लेण्ड मोनबाबो आंनो जिएमबो नाङा जिएमबो नाङा माबो नाङा होनलायनाय मानसिया दिनै माबायाव दाख्लै 2020आव माबा खालायबाय एकर्ड खालामबाय बे एकर्डआव मोनसे जोङो दुखु मोनथावथाव जिनिसा मा जादों मा बिथांमोननि जि एकर्डआव दङ जे फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलिउसन बेखौ नुनानै बिराद गिख्रंथाव जादों आरोखि फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ थारमाने एबसुआ जाथिनि जुनै बिनांगौ जेबो गैला मोनजोबथारबाय आरोखि दा बे मोनजोबथारनाया बे सेपारेट स्टेट नङाबा जों गोजोना होनना बुंनाय दिनै बिटिसिनि जि एकर्डमोन बेवहाय जोंहा जास्ट फाइनेन्स आरो माबाखौ फर्मखौ मोनोब्लानो निश्चय जोंहा सेपारेट स्टेटनि स्टेटासखौ फ्राय मोननायानो जायोमोन दा बे खेथ्रआवबो प्रमद बर'आ दिनै बिटिसिनि चिफ जानानै मा खालायबाय 16टा डिपार्टमेन्टखौ बेयो सारेन्डारसो खालायबाय स्टेटनि बेखौ नुनानै जोङो बिराद गोसो सिङाव बिराद दुखु मोनो दा जोंहा बिसोरनि पलिटिकेल आइडिय'लजिया बा मा जाथिखौ दैयाव थाङोना अराव थाङो बेजों खोथा गैयाबालानो गावसिनि पार्सनेल माबाखौसो जोङो नुदों आरोखि लाबा लाब फरायनायखौसो दा जाथिनि जुनै फिसा जुदि सेन्टिमेन्ट दंमोनब्ला दिनै लेन्ड एन्ड रेभिनिउ जोंनि जुनै बिराद गोनांथार बेखौबो हरबाय बेखौ हरनायनि खार'ना मा जाहैबाय जोंनि बर'फ्रानो एभेक्सन खालायजागोन दा बेफोरखौ नुनानै बिराद दुखु मोनो आरोखि दिनै बिथाङा मा बुङो दा एकदम होख्राव बिपिएफआ 17 बोसोर माबा खुंलांबाय ओमफ्राय जेबो मावाखै मायाखै बेखौल' गायो नों मा मावखो एकर्ड खालामनानै चिफ जाफैना मा मावखो बेखौ जेबो मुङा गैया गावसोर सुक्तियाव मा दंमोन माखौ मावनो हाखो माखौ मावनो हायाखै बिनि जेबो बाथ्राखौ बुङा खालि सोंखारिनाय दा सासे चिफ जानानै बिटिसिखौ बोरै बेंनांगौ मानांगौ गावहानो मोनसे मोन्थाय दंखायोमोन बेखौबो नोङो सारेन्डार खालामबाय आरो मा खालायबावनो सानदों दिनै प्रमद जरा बादियाव आदानिनो हा हगारनाय मानाय बेथ' खुब दुखुनांथाव बाथ्रा जेराव आबाद मावनानै जानानै दङ बेजों थांनानै दङ बिसोरनि मानसिफोरखौ होखारनानै जुदि आदानिनो 1 बिगा 3600 बिगा ना बेसेबांमोन इसिबां हाखौ जुदि हगारनांगौबा जोंनि बाव थानाय मानसिफ्रा मा जागोन दा बेनिखायनो एबार जोंबो मोनसे थांखि लादों जेरैखि जाया जोङो बिपिखौ जोङो पावाराव लाबोफिननांगौ बे गोमानाय 16टा डिपार्टमेन्टखौ जोङो लाबोफिननायनि माबाखौ जोङो लाहार फाहारखौ जों खालामनांगौ दा आङोथ' रिटायार्ड मानसि आरो बोरायबायबो इसेबां खाथिनो हायाब्लाबो जेसेबां हायो बेखिनिखौ जों मदद होनो जोङो